मायबार जायगा टुरिस्ट प्लेस खिन्थु नांगौ बायदि जौगायाखै दा बिटिआर एफर्टजों जौगानायनि बाथ्रा बुंनो थांदों आरो बे मिथिंगायारि सम्पदा जोबलांगासिनो दं बे मोननै आयदानि सायाव एसे दा बे गोथार फुंबिलियाव जोङो गुदि बाथौनि मोनसे गोथार जायगा बे माइब्रा हाजोनि सिङाव जोङो आर'ज गाबदों आरो बे जोंनि बिटिआर ओनसोलाव जाहाथे गोजोन आरो सान्थिया थायो खौसेथिया थायो अनलायनाया थायो आरो जोंनि ओनसोलाव जौगानाया फैयो बिनि थाखायनो बे माइब्रा हाजोनि गुदियाव जोङो बयबो आर'ज गाबदों दा भैरबकुन्द'खौ मोनसे टुरिस्ट स्पट हिसाबै जौगाहोनायनि खोथाया दिनैनि नङा गोबां बोसोरनिफ्रायनो बेवहाय सोलिदों नाथाय दिनैसिमबो बेखौ जौगाहोनो थाखाय एबा बिनि प्रपार प्रटेक्सननि थाखाय जोंनि जि 17 बोसोरनि बिटिसि सरकार बिथांमोना जेबो खामानि मावाखिसै दा बिनि थाखायनो दिनै बे एसेबां मोजां मोनसे टुरिस्ट स्पटआ बेबायदि गोग्लैनानै दङ जेराव जोंनि गोबां रेभिनिउ फैनो हायो बिनि गेजेरजों आरो जोंनि ओनसोलाबो जौगानो हायो दा बेखौ जेरैबायदि जौगाहोनांगौमोन होनो हायाखै दा बे बिटिआर गोरोबथायाव जोङो बेखौ गुबुन गुबुन मोन 10 जायगाजों लोगोसे बेखौबो लाफादों दा जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो भैरबकुन्द'नि जि मोनसे सिनिक बिउटि जे मिथिंगायारि जि समायना मोनसे महर बेखौ जोंखोल माखोल खालामनानै बेवहाय टुरिस्टफोरखौ जोङो एट्राक्ट खालामनायजों लोगोसे हान्थामेलानि माखासे बेबस्था खालामनानै बे ओनसोलखौ जौगानायनि खामानि मावगोन आरो बेवहाय फैनानै जि मोनसे मेन मेड फरेस्ट बेवहाय नुनो मोन्दों बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि समाव बाय'डाइभारसिटिखौ लानानै मानसिफ्रा जोबोद सिन्था खालामो ग्लबेल वार्मिंखौ लानानै जोबोद सिन्था खालामो दा बेखिनि समाव जोंनि ओनसोलनिनो माखासे लाइमोनफ्रा बेवहाय 6,000 बिगा 4,500 बिगा हाखौ लानानै जि मोनसे फरेस्ट बेवहाय बानायदों बे जोबोद मोजां बाथ्रा आरो जोङो इयुनाव बे जि ग्रुप जोंनि इयुथ्सफोर जायफ्रानोखि बेखौ खालामगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो गासैबो बिथिंनिफ्राय मदद होगोन बेल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो जायफ्रा बे खामानिखौ आखायाव लागोन एफरेस्टेसननि खामानिखौ आखायाव लागोन जोङो बिथांमोनखौ गोख्रोङै मदद होगोन